कंग्रेसआ जाहैबाय गोदो गोदायनिफ्रायनो भारत उदांस्रिनि समनिफ्रायनो उदांस्रिनि सिगांनि समनिफ्रायनो भारतनि रायजो राजाजों अनसायजानाय मोनसेल' वान एन्ड अनलि पलिटिकल पार्टी जेब्लानाखि भारतनारिफ्रा कंग्रेस जानानै ब्रिटिशनि हेंथायै जुद्ध नांदों बै समाव बिजेपि नामा खर'नि बिजेपि नङामोन जनता दल बै समनिफ्रायनो बिजेपिनि मानसिफ्रा ब्रिटिशफोरजों लोगो जाफानानै एरखोमानानै बुहोग्रा हमहोग्रा बुथारहोग्राखासोमोन 75 years of Indian celebrationआव दिनै बे 54 बोसोरखौनो कंग्रेसआ भारतखौ सासन खालामबोदों बावहाय एसे एनै बायदि एन्टि इनकाम्बेन्सि थाखागोन बे हिसाबै रायजो राजाया दुखु मोननानै दिनै बिजेपिआ गभर्नमेन्ट सालायदों दिनै बिजेपिखौ जों नुबाय बिथांमोनाव सालायनायनि आदब खायदायानो गैया बिथांमोना बोरै देरहानांगौ बिनि आदब खायदाया दङ डिभाइड टु रुल पलिसि बेखौ ब्रिटिशफ्रानो खालामबोखादों हिन्दुखौ मुस्लिमनिफ्राय गोजान खालामनाय मुस्लिमखौ हिन्दुनिफ्राय गावहोनानै बिथांमोना भारतखौ सासन खालामदों बे एखे टेकनिकखौनो दिनै बिजेपिआ ख्रिस्टानफोरजों हिन्दुफोरजों गावहोनाय मुस्लिमफोरजों हिन्दुफोरजों गावहोनाय बेखौ खालामनानै दिनैबो बे भटखौ आदाय खालामबाय थादों नाथाय सासनाव फैनानै बिथांमोना भारतखौ बोरै सासन खालामनांगौ बेखौ मिथिया नट बन्दी खालामनायाव कि कारेन्सि चेन्ज खालामनायाव कि हाजार कोटि भारतनि मूल्य भारतनि बिजनेसमेन भारतनि देरफुनाय मोनसे अर्थ इकनमिक्सआ एकबारैनो बेसेबांबा गोजौनिफ्राय गोग्लैनानै ख्राम थेर बेथेर जाजोबदों दिनै बेखौनो रिकभार खालामनो हायाखै बिजेपिआ बे 10 बोसोराव 12 बोसोर 13 बोसोर 14 बोसोराव मा डेभेलप खालामनो हाया दा बेखायनो दिनै बुजिबाय जे जोंहा राहुल गान्धीनि पदयात्रायावबो बिथाङा गोबां भारतनारिफोरनि एखेबारे कन्याकुमारिनिफ्राय काश्मीरसिम थाबायनायाव नुबाय भारतनारिफोरनि लाइमोनफोरनि सेंग्राफोरनि सिख्लाफोरनि बोराय बेन्थ आबादारि गासैबो सेक्सननि मानसिफ्रा बिखायाव मोनसे आबेग लानानै दङ जे बिजेपिजों जालिया नोंथांमोनहानो फैफिनदो होननानै दा बेखायनो जोङो नुदों दिनै भारतबासिया कंग्रेसखौनो नेबाय थादों आरो पान्जाबावबो गुबुन रायजोफ्रावबो देरहाबावगौमोन जोङो किन्तु बिजेपिआ थाखा फैसाजों बायनानै थाखा फैसानि लब दिन्थिनानै भटफोरखौ बायबाय थादों केन्डिडेटफोरखौ बायबाय थादों बे हिसाबैसो बिजेपिआ दिनै पावाराव दङ नाथाय मोसायाबो 100था मोसौ जायोब्ला बिनि उनाव मरना फैयो होननाय बायदि दा ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों नोंथांमोना निराशा जानो नाङा बिजेपिआबो गाबोन समफोरनो गोग्लैगोन जोंनि नोजोराव बे 24आवनो खारन 24आवनो नोंथांमोना मोजाङै एनालाइसिस खालाम केरालानिफ्राय काश्मीरसिम जम्मु काश्मीरसिम नोङो बबे रायजोआ बिजेपिनि आरो बबे रायजोआ नन बिजेपिनि कंग्रेसआ बुङाखै हारसिङै गभर्नमेन्टआव फैगोन होननानै 24आव किन्तु इउनाइटेड पिपल्स एलायन्सआव इउपिएआ कंग्रेसनि नेतृत्वआव गभर्नमेन्टआव फैगोन आरो बिजेपिआ गोग्लैगोन एमपि इलेक्सनाव जोङो क'क्राझारावबो होगोन आरो जोङो ओरै मंगलदै अर्थात जुदि उदालगुरि जायोबा जों मोननैयावबो केन्डिडेट होगोन जोंनि प्रिपारेसना ओरै दिनैनि दिनाव कंग्रेसआ बिटिसिआव एसेबां प्रभाब गैयामोन गैयैनि खारना बेनो बै समावहाय 15 बोसोर तरुण गगৈ साहाबनि गभर्नमेन्टआव तरुण गगৈ साहाबा अर्थात कंग्रेसआ बर'फोरखौ सन्मान होदों जे बर'फ्रा आन्दलनखारि बिराद गोबाव आन्दलन खालामनायनि फिथाइया दिनै बिटिसि जादों बेखायनो हाग्रामानो खुंथायखौ बिराद मोजां सान्स होदों ओंखायनो कंग्रेसआ दङब्लाबो मिरौ जिरौ खुनुरुखुम थांनानैल' थादोंमोन आरो दा बावहाय बिटिसिआव कंग्रेसनि खुनु परिबेसानो गैयामोन किन्तु दिनै बे जेब्ला गरजन मोसाहारिया आंनि टिमखौ लानानै आङो हाबो कंग्रेसआव अब्ला बिटिसिआव मोनसे दोहौ फैफिनदों आरो बे दोहौआ ओरैबायदि आं नुहुरदों दिनै डेफिनेटलि जोंहा थाखा फैसा गैया किन्तु अल्टारनेटिभ मोनसे बेबस्थाखौ रायजो राजाया नागिरदों खारना बेनो बिटिआर एकर्डनि उनावहाय दिनै जोङो बिजेपिनि आसल रुप आरो आखलखौ नुबाय जे बिथांमोना ट्राइबेलनि बेसेबां हेंथा बर'नि बिथांमोना जेसेबां हेंथा मोनफ्रोमबो इस्युआव बर'खौ हारासमेन्ट खालामनाय फेक एन्टार खालामनाय उमुक खालामनाय एखम्बा सोरबा एएसपिखौ हरगोन एखम्बा सोरबा डिसिखौ हरगोन जायआव एन्टि बर' जाय डिसिआ बर'फोरखौ मोजां मोना बेखौसो हरो क'क्राझाराव जाय एसपिआ बर'फोरखौ मोजां मोना एनकाउन्टार स्पेसियलिस्ट एसपिफोरखौ हरो एखे आगसि आगदा ओरै गावबानो नाङो जाहैदों मेगन बिसोरनो गावलाबायबानो बर'नि बिखायाव नाङो बर'नि सेंग्रा सिख्लाफोरनाव नाङो खर'ल' नाङो आथिङाव गाहाय गावबाबो गुलियानो फट बोनानै माने बिखायाव थें नांगोन खर'आव थें नांगोन जाहाथे बर'फ्रा आनि थानि सैमाफोर माफोर बायदि थैथों दिनै बिजेपिनि सासनजों जों बेखौ नुदों कंग्रेसनि जानानै नोंथांमोना इलेक्सननि केम्पेइनखौ माबा खालामो दा प्रमद बर'नि दा बे इउपिपिएलनि बे गोग्लैनाय बिजेपिनि गोग्लैनायखौ नुनानै बर' रायजो राजाफ्रा बिटिसिआव मोनसे अल्टारनेटिभ नागिरदों हाग्रामाया दिनै राइज जादोंमोन नाथाय हाग्रामानि अबस्थाया ओरैबायदि अबस्था नोंथांमोना नैबे निउसखौ गोसो होनानै नाय दुर्गादास बर'आ ओरै मोनसे बाथ्राखौ बुंदों जे আজি সঁচাকৈ বড় ৰাইজসকলে বিপিএফ লগত আছে বিটিসি বাকীসকলে বিপিএফ লগত আছে হাজাৰ হাজাৰ মানুহ বোলে আমাৰ মিটিঙত এতিয়াও আহি আছে তাৰ মানে হাগ্ৰামা ডাঙৰে আকৌ চৰকাৰৰ আহিলে ভাল এইটো ভাবি আছে
কিন্তু একই সময়তে দুর্গা দাস বড় ডাঙৰে এটা কথাটো কৈছে ক্লিয়াৰ ভাষা আৰে আজিৰ স্থিতিটো এই আগন্তুক এমপি ইলেকশ্যন লৈকে 24 লৈকে বাহাল থাকিব এইটো আমি খবৰ নাপাই কাৰণ আজিলৈ ইয়াৰ পৰা প্ৰায় 1 বছৰে আছে बोसोरसेयानो दङ दा बे बोसोरसेयाव जोंनि स्थितिया जोंनि थिरांथाया सोलायनो हागौ दा बहाय मा नुदों हाग्रामा बिथाङा आं बिथांखौ गाज्रि होननो नागिराखै बिथांनि परिबेसा ओरैबायदि जे बिथाङा बिराद महर गोनां महर गोसा गेवलां बिबार बायदि बारफुबाय थादों आरो बे गेवलां बिबाराव मासे जोला सिखिरिया माब्ला बाफैयो बेखौसो नेबाय थादों बिपिएफआ आरो बे गेवलां बिबारा जाहैबाय बिपिएफ मोदोमफ्रु गावलांनाय गेवलां बिबारा बिपिएफ समायना रमायना हाजार हाजार बर' रायजो राजाफ्रा बिटिसि बासिया बिथांमोनजों मदद होनो फैदों आरो बेनिल' मोनसे खामानि जाहैबाय बै जोला सिखिरिया माब्ला बे बिबाराव बाफैगोन आरो बे जोला सिखिरिया जाहैबाय बिजेपि अर्थात हिमन्त बिश्व शर्मा जेबो साननो हाया बिथाङाबो दिनै जेबो मावनो हायाबो बिथाङाबो दिनै बिजेपिनि अनगायै बे थासारियाव कंग्रेसआ अल्टारनेटिभ जादों आं मिथिगौ कंग्रेसआ हारसिं हाया किन्तु जोङो मोनसे सिन्था खालामबाय थादों कंग्रेसआव गोबां आन्चलिक दल रिजनेल दलफ्रा फैबाय थादों जोङो माब्रैहाय जयै मोनसे बोलो जानानै जोङो बिटिसिनिफ्राय जोखार हरनो आरो इउपिपिएलखौ जोङो बोरै बिटिसिनिफ्राय गोजान खालामनो जोङो बे जिनिसखौ नाजाबाय थादों बे हिसाबै जोंनि अंकआ गाज्रि नङा फैगौ 24आव जोङो एमपिनि प्रिपारेसन खालामबाय थादों